কেমন লাগিছে ভাত খাই কিনি এটো কি হয় কুকুৰাৰ মাংস আচ্ছা আচ্ছা আৰু এইটো ইলিশ মাছ ইলিশ মাছ ইলিশ মাছ नै माबायदि ओंख्रिफ्रा Baygan. जालाबोनो कम्पानि मानसि ओंखामा गलाबैनै जों नाइट डिउटि मावनो ओंखारबोलायबाय दा बेयाव मानसि दंबावो सासे मार्केट आरोना दा बन्द जाजोब्बाय मोनानायखाय ओमफ्राय बेयावहाय माबा लानो होननानै थाथ'दोंमोन इयो ड्राइभारा जोंनोबो खोन्थायाखै हाखरा आंनि मेसिननि बेसे गोजान जायो नै my god! Wow! हेलो लोगोफोर गुड नाइट माने नाइट डिउटिसो जोंना नै माबायदि जायगायाव खामानि मावनांगौ नैबेनिफ्राय खोलैखांबाय ओमफ्राय दा बे खोलैनाय बुस्थुखौ गारनांगौ ओमफ्राय नै ओरैजायथ' ग्रं ग्रंखा बिथिं नैबे गोसोम गोसोम नुनाया बेजोंथ' हाखर गोजाखासै आरोना ओमफ्राय गारिखौ फिदिंनो हाया एसेबो माने उनसे नाङो आरो नांबाय उनसे नाङो बेखायनो आं देखायनो हायासै हाखरखौ मोजाङै ना जायखिजाया नै गारि जोबनोसै पिसि गंनै दं ओमफ्राय गंसे लडार दङ आंनि गंसे ओमफ्राय सासे बेलेगा मानसि आरोना जों सानैजों मावगासिनो नाइट डिउटि दिनैनिफ्राय स्टार्टिं फार्स्ट आरो गाबोन मावनांगौ